भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफोर आं दिनै मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों बे आपडेट भिडिअखौथ' गोबाङा नुखाबाय जानांगौ बे साननैसोआव सोलिबाय थानाय ना दावराव दावसिखौ मैदेर वाइटि इउटुब चेनेल आरो आदा मैदोम बसुमतारी सानैजों गोबां दावराव दावसि जाबाय दं ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्राथ' गोबाङानो नुखाबाय जानांगौ नाथाय आं दिनै बिसोरनि सायाव भिडिअ लाना फैनाया जाहैबाय आदा मैदोम बसुमतारीनि सोमोन्दैनो आं सिगाङाव फंनैसो बुंग्रोगोन बेनि उनाव मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमाखौबो बुंगोन जाहाथे दा आं मैदोम बसुमतारी आदाखौ बुङो मैदोम बसुमतारी आदा नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंथाङा एसे सान बा बुजि नोंथाङा ओरैबायदि गाज्रि सोदोबजों बाहायथावै सोदोबफोरखौ बाहायनानै नोंथाङा बिसोरनि सायाव भिडिअ खालामो बा भिडिअ लाबोनानै ओरैबायदि गाज्रि बुङो मानसिफोरखौ माने खोनासंथावै सोदोबजों बा जि बाथ्राखौ जोङो न'खराव ज' थानानै बिदा फंबाय बिमा बिफा बा फिसाला फिसाजो जों ज' थानानै माने नायथावै ओरैबायदि खोनासंथावै नोंथाङा सोदोब बाहायो जाहाथे नोंथांखौ आं बुङो आदा मैदोम बसुमतारी नोंथाङा एसेबां गाज्रि सोदोब बाहायनो गोसोबा जाहाथे नोंथाङा बाहायनो हागोन जेबो नङा सोरजोंबा फनाव नांलायनो हागोन बा सोरखौबा जेनेबा लोगो हमनानै जाय सुबुङा नोंथांजों एगेन्स्ट जादों बा जाय सुबुङा नोंथांजों नांलायलायदों बे सुबुंखौ नोंथाङा जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों नङालासेनो बा अफलाइनाव नोंथांमोना मा रायलायनो गोसो रायलाय नाथाय आं बेखौ बुंनांगौ गैया नोंथाङा ओरैबायदि बाहायथावै खोनासंथावै सोदोबफोरखौ बाहायनानै नोंथाङा ओरैबायदि गाज्रि रावजों बाहायो बे भिडिअफोरखौ मा खालामो नोंथाङा ससियेल मिडियाआव आपल'ड होयो बबेबा इउटुब बबेबा फेसबुक बेबायदि खालामनो नाङा मानो होनोबा दानि जुगाव ससियेल मिडिया होनना बुङोबा गोबां रायजोफ्रा नायो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय नायो जाहाथे जुदि जोंनि इयुन जोलैनि गथ' गथायफ्रा जुदि बेफोरबायदि भिडिअखौ बा नोंसोरनि बा आदा मैदोम नोंनि बेबायदि सोदोब खोनासंथावै सोदोबखौ जुदि खोनायोब्ला मा जागोन ना इयुन जोलैफ्राव जाहाथे बिसोर गथ'फ्राबो नों आदा मैदोम बायदि बा सोरबा सासे गाज्रि सोदोब बाहायग्रा बा बुंग्रा बेफोरबायदि मानसिनि रावखौ खोनानानै जुदि इयुन जोलैनि गथ' गथायफ्राबो जुदि बेबायदि बिमा मिथिया बिफा मिथिया बिदा फंबाय मिथिया रावखौबो मिथिया जासे जेबो बेबायदि जुदि गाज्रि सोदोब बाहायोबा गोबां लाजिनांथाव जायोना रायजो राजाफोर बेनि थाखायनो आं बुङो आदा मैदोम नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि दारै जुदि आंनि धीरेन बसुमतारी नि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंथाङा एसे बुजि मानो होनोबा जोंबो लाजि मोनदों बा जोंबो एसे गाज्रि मोनदों मानो होनोबा आंबो बसुमतारी मानो होनोबा बसुमतारी बुंनाय लोगो लोगोना नोंथाङाबो बसुमतारी नालाय आंबो बसुमतारी जोंनि बर' हारिनि गेजेराव बसुमतारीया एसेबां गाज्रि बा एसेबां गाज्रि सोदोब बाहायनानै ससियेल मिडियाआव आपल'ड होग्रा दासिमबो ओंखाराखै नाथाय आदा मैदोम नोंथाङा दि ओरैबायदि गाज्रि खोनासंथावै सोदोबफोरखौ बाहायनानै बा वर्डफोरखौ बाहायनानै ओरैबायदि नोंथाङा ससियेल मिडियाफ्राव आपल'ड होयो नाथाय एसे लाजिनो सोलों आदा मैदोम आं नोंथांखौ बुङो आरो मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि आब'आ नोंथांखौ बुंदो दै मैया आङो मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि भिडिअखौ आं मैया हरसिम मोननै नायदों बेनिफ्राय बेनि सानसे सिगाङाव मोनसेमोन नाथाय बेखौ नायाखै आं मैयानो मोननै नायदों मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमायाथ' ओरैबायदि होनदों माने आंखौ ओरैबायदि गाज्रि सोदोबजों बाहायदों खोनासंथावै सोदोबजों बाहायदों बिथाङा ओरैबायदि गाज्रि सोदोबजों बाहायनानै आंखौ रायदों होनना बुंदों बिथाङा बुंदों दै गावनि इउटुब चेनेलनि थ्रुयै बिथां मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमाया होनना बुंदों मोनसे समाव दै आंबो खोनादोंमोन बारुना बियारि हौवाजों थांदों मादों होनना बुंदों बिथांखौ मैदोम बसुमतारीया बुंदो होनना बुंदों बेखौ मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमा आब'आ होनना बुंदों आरो दे मैया भिडिअनि थ्रुयै बुंदों बिथाङालायनो बेंगालराव बियारि हौवाजों रुम भारा लानानै ना अबेबा हटेलाव भारा लानानै थाहैदों होनना बुंदों बिथाङा बुंदों नोंथाङा जुदि मैदोम बसुमतारी जुदि प्रुफ होनो हायोबा बा प्रुफ दङबा नोंथाङा दाबो देखाय होनना बुंदो दै मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमा आब'आ आं बेखौ मैया नायदोंमोन नाथाय बेबायदि दावराव दावसि जालायनाङा ना मानो होनना बुङोब्ला
नोंबो बर' आंबो बर' गासिबो बर' बा मैदोम बसुमतारियाबो बर', मैदेर वाइटि इउटुब चेनेलनि बिगोमा आब'आबो बर', जाहाथे बेफोर खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोसार होआलासेनो बबेबा मोनसे जायगायाव ना थांनानै मोजां रायलायोबा मोजां जायो। मानि थाखाय मा जानाय बा मा सोमोन्दो लानानै मानि थाखाय नांलाय खमलाय जादों, जाहाथे बेफोर खोथाफोरखौ खोनासंथावि बाहायजाथावि बेफोर बाथ्राफोरखौ बा रावफोरखौ बाहायनानै ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुब बा फेसबुकफ्राव आपल'ड होनाया गाज्रि। मानो होनोबा गोबां मानसिफ्रा नायोना दानि जुगाव, बिमा बिफा ज' थानानै नायो, माब्लाबा समाव गथ' गथायफोरबो ज' थानानै नायो, बिदा फंबाय बा न'खरनि फेमिलिफोरजों मालाबा ज' थाना नायो। बेयाव मा जायो, बोलायै बोलायै मालाबा दै मोजांखौ नायबाय थानाय समावनो थाबनो गाज्रिखौसो नुयो। बिदिब्ला मा जायो, माने जाय सुबुङा ना न'खरनि फेमिलिजों ज' थानानै फिसा फिसौ बिदा फंबाय बा बिमा बिफानि खाथियाव ज' थानानै मबाइल नायोब्ला बेफोरखौ नुयोबा लासिं सिंनि खोथा जायो। बेनि थाखायनो आं आदा मैदोम बसुमतारी नोंथांखौ बुङो, नोंथाङा जाहाथे बेबायदि गाज्रि सोदोब बाहायनायफोरखौ गार। आरो लोगोसे मैदोम बसुमतारी आदा, आं नोंखौ फंनैसो बुंबावगोन। नोंथाङा जाय सुबुंजों ना जाय सुबुंखौ रायजो राजाफ्रा गाज्रि होननानै सोंखारियो बा गोबां भिडिअनि गेजेरजों रायो बा ससियेल मिडियानि गेजेरजों रायो, नोंथाङा बै हिनजावफोरजों ना दाखालि साननैसो सिगाङाव साननैसो सिगाङाव दैदेनजों जे निजिरा बर' होननाया ना, निजिरा बर' होननाय सासे आब'आ दैदेनजों बेबायदिनो केस जालायनानै आरोना, बेबायदिनो दावराव दावसि जालायनानै केस जानानै बेयावबो मा जाखो, बिथांमोना केस होलायनाय जाबाय। बै हिनजावखौनो आखौ मा जाखो, मैदोमा थांनानै नोंनो निजिनो भिडिअ खालामहैबाय। आदा मैदोम, आं नोंखौ फंसे बाथ्रा बुङो दै, नोंथाङा एसेबां रायजो राजाखौ बुजायनो हानाय गियान थानानै बा रायजो राजाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों इमान मोजां मोजां बुजायो, नाथाय नोंथाङा गावनो एसेबां जुदि मोजां बुजायनो रोंनाय मानसिया जुदि सबसे अधीनाव बा बुजिनो रोङि मानसि बायदि देखायनानै गावखौनो गुबुना गाज्रि मोननाय सुबुंखौ नोंथाङा बा गुबुना गाज्रि होननानै बुंनाय सुबुंजोंनो नोंथाङा थांनानै भिडिअ खालामहैयो। आरो सिगां दै बेथ' एसे गोबावानो जाबाय, कनजिता बर', जाय कनजिता बर' आब'आ ना, बिथाङाथ' लंथं मदान जुग मोसानानै गोबां रायजो राजाफोरजों रायजाबाय, सोरजोंबा फंसे सोबा जाबाय, ससियेल मिडियानि गेजेरजों मिटिं खालामजानानै बिथाङा ससियेल मिडियाआव आपल'ड होजाबाय। बेखौबो नोंथाङा मा होनना बुंदोंमोन मैदोम बसुमतारी आदा, नोंथाङा बेबायदि नानिखा ब्रेव ब्रेव थानाय मानसिजों आं भिडिअ खालामा, एलबाम खालामा होनना बुंदोंमोन। थाङै थुङै नोंथाङा बेजोंनो थांनानै एलबाम खालामहैबाय। होमबा मा जाखो मैदोम बसुमतारी आदा, होमबा मा जाखो बियो? नोंथाङा एसेबां रायबाय, रायनानै थांनानै उनाव बेजोंनो नोंथाङा भिडिअ खालामबाय, भिडिअ खालामनानै एलबाम बायदिसिना खालामबाय, एलबाम बायदिसिना खालामनानै ससियेल मिडियाआव आपल'ड होबाय। होमबा नोंथांखौ बोरै फोरमायनो, बोरै फोथायनो ना रायजो राजाफ्रा? आरो आं फंसे बाथ्रा बुंबावगोन आदा मैदोम नोंथांखौ, नोंथाङा गाज्रिमोन मोजांमोन आं मिथिया, नोंथाङा ओरैबायदि खोथा बुङो दे, आं जिम लायो, आं सोरखौबा खनसेनो सौख्लागोन, खनसेनो बुख्लागोन, आंजों हाया माया। आं बेनि गेजेराव फंनैसो बुंगोन दे आदा मैदोम नोंथांखौ, जों मार्शेल आर्टखौ मिथिबायना, गावनि जिउआ माब्लाबा खैफोदाव जुदि गोग्लैयो अब्ला गावनि जिउखौ रैखाथि खालामनो थाखायसो जों मार्शेल आर्टखौ लायो, मिथिबायना आदा मैदोम? नोंथाङा मिथिबाय, नोंथाङा जेनेबा कम्पिउटार गान्द काराटि लागोन ना लायाखै आं मिथिया, नोंथाङाथ' गोबां भिडिअफ्राव जिमनि सोमोन्दै बुङोना, जेनेबा जिमाबो बिदि मालायखौ बुनो थाखाय बा मालायखौ एटेक खालामनो थाखाय जों जिम बा माबा मोनसे मार्शेल आर्टखौ लाया, मिथिबायना आदा मैदोम? जुदि जोङो मिथिबायना मार्शेल आर्टखौ मायाव बाहायो, आरो खनसे खोनासंबाव आदा मैदोम बा भिडिअ नायगिरि रायजो राजाफोर, आं खनसे बुंबावो, मार्शेल आर्टखौ जोङो मिथिबायना मानि थाखाय लायो? जों मार्शेल आर्टखौ माब्लाबा समाव गावनि जिउआ जुदि खैफोदाव गोग्लैयो बा गावनि जिउआ जुदि दुखुआव बा सोरबा सुथुरनि आखायाव गोग्लैयो, अब्ला जों मा खालामो, गावनि जिउखौ बासायना लाखिनो थाखाय जों मार्शेल आर्टखौ बाहायनाय जायो, मिथिबायना आदा मैदोम? नाथाय जों मार्शेल आर्टखौ लादों होननानै सोरखौबा बुनो बा सोरखौबा सौख्लानो बा सोरखौबा जोख्लानो बेबायदि होननानै जों मार्शेल आर्टखौ माब्लाबो लाया, मिथिबायना आदा मैदोम? नोंथांखौ आं बुङो, नोंथाङा जुदि दासिमबो जुदि बुजियाखै बा मार्शेल आर्टखौ मानि थाखाय लायो बा जिमखौ मानि थाखाय लायो बा सोरखौबा बुनो होननानै लादोंब्ला बा सोरखौबा माबा मोनसे एटेक खालामनो होनना लादोंब्ला दिनैनिफ्राय नोंथाङा एसे बुजि। मानो होनोबा जोङो मिथिबायना, जों मार्शेल आर्ट लानाय लोगो लोगो मिथिबाय,
जोङो मार्शेल आर्ट जाय मानसिया लायोना जाय मानसिया मार्शेल आर्ट मिथिबाय अबा समाव मिथिबाय फंसे सौबानो बा फंसे बक्सिं होबानो खनसेनो थैगोन बा दो थागोन मिथिबायना बा जों खनसे किक होगासिनो मिथिबायना अबा मोजां जायगायाव जुदि खनसे किक होनांगौबा बे मानसिया डाइरेक्ट गोलैगोन बा थैगोन मिथिबायना अब्ला मा जागोन मिथिबाय जाय सुबुङा मार्शेल आर्टखौ बाहायदों बा किक बा बक्सिंखौ बाहायदों अब्ला बै मानसिखौ मिथिबायना मा खालामगोन नोंथाङा मार्शेल आर्टखौ मा सोरखौबा एटेक खालामनो थाखाय लादोंना ना नों गावनि जिउखौ रैखाथि खालामनो थाखाय लादों अब्ला बेयाव मा जागोन मिथिबाय कुइसना नोंनि सायाव फैगोन मिथिबायना आदा मैदोम कुइसना फैनाय लोगो लोगो मा जाहैगोन नोंथांखौ गोबां सोंथि सोंगोन बेनि उनाव नोंथाङा जेल जानो गोनां जागोन मिथिबायना बेनि थाखायनो मार्शेल आर्टखौ जोङो हदाय अराय सम जों गावनि जिउखौ माब्लाबा समाव खैफोद जायोबा अब्ला रैखाथि खालामनो थाखायसो जों मार्शेल आर्टखौ बाहायनाय जायो मिथिबायना आदा मैदोम रायजो राजाफोर भिडिअआथ' गोबां गोलाव जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।